Happy birthday to you, laudum. Kiegana arebi sagaza. Happy birthday to you, laudum. Actually, आरो खेबसेबाव आङो happy birthday to you laudum होननानै बुंबावबाय मानो होननानै बुङोबा मर्निंआवनो बिथांमोना हटेलनिफ्राय केक होफैदों आरोना ओमफ्रायहाय लावदुमा नै जनानै मा नायबाय थादोंमोनथाय मबाइलाव सोरखौबासो नायो नामाब्रा सोरखौ नायदों होनदों फुङावनो पुरा केक होफैबावबाय आरोना बार्थडेखौ मोजाङै सेलेब्रेट खालामथों होननानैनो जिहेतु बुकिं खालामखादोंबा अबभियासलि बिसोरो स्पेशल फिल खालामखायो आरोना Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय दायो आङो नोंथांमोननो थामनेल नायनानैथ' मिथिखाबाय दायो आङो नोंथांमोननो ताज रिजर्ट एन्ड कन्भेन्शन सेन्टारनि मोनसे रिजर्टनि जा रुम टुर भिडिअ आरोना बियो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो फैदो आरो सिङावहाय So, नैबेनो जाहैबाय एन्ट्रेन्स ओमफ्राय हाबबोनाय लोगो नोंथांमोना बेयावहाय माबा नुगोन आरोना कभार्ड नुगोन स' बेयावहाय जोंनि जाखिनि ड्रेसेस बेयावहाय दोननो थाखाय दङ जायगा ओमफ्राय जों अलरेडि दोनखानाय ओमफ्राय बेयावहाय नै बाथरुमफोरबो दंखायो आरोना बाथरुमफोरबो दंखायो बेयावहाय ओमफ्रायहाय जोङो प्रेसबो होनो हागोन ओमफ्राय बेयो अट'मेटिक मिथिखायो लाइट जोंखायो ओमफ्राय नैबेयावहायबो गस्लाफोर दोनखाबाय आरोना जोङो जिहेतु बेयावहाय स्टे खालामदों नालाय स' बेखौलाय माथो देखायबावनो ओमफ्राय बेयो जाहैबाय मोनसे गिदिर फुल लेंथ माने वाल लेंथनि मिरर दङ आरोना ओमफ्राय बेयावहाय श'पिस दङ ओमफ्राय बेयो जाहैबाय वाशरुमाव बिराद मोजां बेयावहाय शावार ओमफ्राय बेयावहाय बाथटाब दङ आरोना ओमफ्राय बेनो जाहैबाय वाशरुमा जा मोजांखा वाशरुमाव ओंखाम जानो हालायलायगोन आरोना भिडिअ लाग्राखौ नुखाबायलै नोंनो लायाबालाय सोरथो लाबावना उफाय गैया ओमफ्राय नैबेयो जाहैबाय बाथटाब ओमफ्राय बेनि नेक्स्टआवसो रुमा आरोना स' आङो दायो नोंथांमोननो रुमखौहाय दिन्थिनोसै फैदो स' जोंना लागेजआ ओरैबायदि बुरजा नै मानो होननानै बुङोब्ला आङोथ' गवायावहाय बिराद गोबावानो जाबाय गोबावनि थाखायनो बेयावहाय आङो मोननैल'सो ट्रलि लानानै फैदोंमोन खिन्थु ओरैबायदि पार्सेल माने प्रम'सनेल भिडिअ माखासे गावनो आङो पार्सनेलि बिहरदों स' बेवहायनो आङो नैबे बेगखौहाय बायनांगौ जाबाय आरो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायोबा नुगोन स' बारा बेक्लेक खालामबाय थाला आङो नैबेनो जाहैबाय बेडआ बेयावहाय लावदुमनि बार्थडेमोन नालाय बेनि थाखायनो पुरा माने एसे डेक'रेट खालामनो थाखाय होदोंमोन नालाय आङो ओमफ्राय बेलुन सेलुन माबा माबि दङ स' बेयावहाय गासैबो लाइटिंनि बा कार्टेनानो जा एसियानो जा गासैबो माने स्क्रिन टाच खालामनासो माबा खालामनो हायो आरोना अपारेट खालामनो हायो नै बेयावहाय दङ बेड खाथियावहाय ओमफ्राय एज इउजुवेल जेरैबायदि रिजर्टआव थायो बेबायदिनो स' बिराद कम्फर्टेबल मोजां ओमफ्रायहाय जिहेतु बेयावहाय आङो लावदुमनि थाखाय बार्थडे केक माने फिसा मोनसे अर्डार खालामदोंमोन दा एसे दङ जानो लुबैदों ओमफ्राय माखासे बेयावहाय दै दङ मेनु दङ ओमफ्राय स्पा नोंथांमोना जुदि बेयावहाय फैनानै स्पाबो लानो गोसोबा बेयावहाय लानो हागोन आरोना स' ब्लेक कफि लोंदोंमोन जोङो स' बे एसे मेसि जानानै दङ आरोना आदारवाइज बिथांमोना बिराद मोजाङैनो खालामनानै अर्गानाइज खालामनानै दोनदोंमोन ओमफ्राय जा मोजांखा नै बेयावहाय अपेन पुरा वाल मोनसेया ग्लास आरोना ग्लासनि भिउ स' बेनिफ्राय गासैखौबो नुहुरो बिथिं सी भिउ रुम नालाय जोंनि रुमा सी भिउ
So biting nonthangmona नै नुनो मोनदों माबोरैहाय एसेबां मोजां आंथ' माने जेबो खालामालासिनो बेयावनो जबाय थानानै बेनि भिउखौ नायबाय थानो आंबो माने गोसोआ गोजोननानै थाबाय थानो हागोन आरोना आं जा मोजांखा सान्ति माने बिराद बरिया दायो आङो फट' सट' एसे लागोन आरोना ओमफ्राय बेनिफ्राय एसे देखायहरदो भिउखौहाय माबोरैहाय बेखिनियानो आरो ओमफ्राय दायो आं नोंथांमोननो माखासे बेनि जिहेतु लबि एरिया बा टेरेस एरियाफोरखौ बेफोरखौहाय आं नोंथांमोननो दिन्थिनानै होगोन आरो नोंथांमोना माबोरैहाय मोनखो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनावहाय खिथाहरनो दाबाव आरोना माने बेयावहाय बारा क्राउडेड एरिया नङा आरोना जों जेरावहाय दङ ओमफ्राय जोङो सानगासिनो जि जोङो बागा बीच, nwngthang बीच, khalamw बीच बेफोरावहाय जोङो बेरायहैनो होननानै सानदों आरोना टाइमिंआ मिलायबा जों थांगोन आरो जुदि टाइमिंआ मिलायाबा थ' उपायथ' गैला आङो सिगाङावबो दिन्थिखानाय दंखायो नोंथांमोननो स' बेयावहाय नै नोंथांमोना नुदों बीचआवबो रावबो गैया लाइक क्राउडेड नङा आरोना एकदम पिसफुल आरामसे माने आरामथार So guys, नै दायो आङो जेसेबां हायो नोंथांमोना दिन्थिबाय ओमफ्रायहाय दायो आङो बाहेरावहाय थांनानै एसे लबि एरिया बा टेरेस एन्ड अल गासिखौबो दिन्थिजोबगोन आरोना स' नैबेनिफ्राय भिउआ जा मोजांखा जा गिदिर बेरायबाबो बेरायख'नो हानाय नङा आरोना बेयावहाय ओरैबायदि बुरजा माने रुम्सफोर दङ ओरैबायदि माने गिदिर ओरैबायदि मोजां इन्टेरियर डिजाइनफोरा बिराद मोजां आरोना एकदम पिसफुलथार ओमफ्राय लिफा बिथिं मोनथाम गोबां दङ बिथिंबो दङ आरोना ओमफ्राय नै 5th फ्ल'रनिफ्राय बिथिंनि भिउआ जा सान्दुं गोसायावनो जि फायनो नागिरो दुगैनो नागिरो नै I found the boy
लथबथब जादों ना रना खेबसे फट' उथिलाङो आंखौ मानो बिदि खालामो नोङो नै सुइमिं पुला बेयावहायसो आरो ना अ इयाव टावेल लोंखायो नै बेबि लाबोलायनाङा जों लाबोखाबाय आरो फट' सान्दुं गोसाथार दाखालि जों इयावहाय जना दंमोन मोनायाव आयु सान्दुङालाय बेबि बालनियाव आं दि हाया इमान सान्दुङाव मोजांथार मोनो आरो नोङो मोजां मोना सान्दुङाव ओपेन टेरेस आरो ना बियो ओमफ्राय दायो आङो नोंथांमोननो सुइमिं पुलखौहाय दिन्थिनोसै नै सासेया वा फाइभाव रोङाखै नोङो थां बैयाव नांथाबनानै आखाइखौ इदि होनानै थालाय अ बिदिनो थाथ' दे दुगैगासिनो सोरबा सोरबा बारा सान्दुं गैयाथ' इयाव थांनाङा इयावलाय मानो थांनो गोलैलांगोन दे So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you next भिडिअआवहाय पुरा गरम भिडिअ फैगासिनो स्विमिं पुलावहाय दुगैनायनि होनदो स्विमिं पुलाव दुगैनायनि भिडिअआ थान्दासो जायो मा होनबावनो आरो नोंथांमोनखौ नोंथांमोनजोंनो आरो मा होनो धेमालि खालामाबा सोरजोंथो खालामनाय नङा होमबा स' बिदिब्ला नेनानै थादो गाबोनखौहाय ना मा होनो बे गाहायनिखौहाय आं नोंथांमोननो दिन्थिनो बावगारदों बेयावहाय जाहैबाय गाहायावहाय रिसेपसन एरिया आरोना चेक-इन बा चेक-आउट बेयावनो थांनानै खालामहैनांगौ दायो जोंहाबो ओमफ्रायहायनो बेनिनो सिगां जों दायो माबा मोनसे जानानै लानोसै लावदुमा जा मोजां ड्रेस आप खालामबाय गावनि बार्थडेनि दिनावहाय ओमफ्रायहाय आं नोंथांमोननोबो दिन्थिबाय बे भिडिअआवहाय लानाय दंमोन नालाय गाहायावहाय नै दायो जोङो ग्राउन्ड फ्ल'रावहाय फैबाय आरोना ग्राउन्ड फ्ल'रावहाय जोङो दसे ओरैनो जनानै फट' लाबाय बेयावहाय ओमफ्राय लावदुमनि उनथिं बै थानाया बेबो लिफ्टआनो आरोना बेनो मेन लिफ्टआ ओमफ्राय दायो जोङो थांसै जा हायो आं दिन्थिजोब्बाय नोंथांमोननो So guys दायो नोंथांमोना स्विमिं पुल एरियाखौहाय नाइट भिउखौ नायनानै ला लाइटिंजों माबोरैहाय नुगोन आं बेखौहाय जा हायो नोंथांमोना दिन्थिनो नाजानोसै स' नोंथांमोना नायनानै लादो आरो गोजोनदो